मिजिंसा बसुमतारी। नोंहा एक्सिडेन्ट जादोंमोन नंगौना? औ नंगौ। फरायबाय थादोंमोन? मा थाखोआव फरायदोंमोन? HS सेकेन्ड इयार। सेकेन्ड इयार, दा देग्लाय फाइनाल होगौमोन आरो। दायो फरायनो लुबैयोना लुबैया दायो? फरायनो लुगैयो। दायोथ' नुनो मोनदों फंबाया एक्सिडेन्ट जानानै खर'आ गावनानै मेलेमाव बेगेंआ हाबनायनि जाहोनावहाय अपारेसन खालामनाय जादों खननै। दायोथ' मोजां सिखारनो हायाखै? सिगांनि बायदिनो फरायसालियाव थांनानै फरायनो लुबैयो। दाथ' गोबां रांनि आंखाल दायो, न'आवहाय जेबो गैला। दा नोंखौबोथ' मोजां खालामनो थाखाय गोबां रांनि गोनां। दा बेवहाय नों सोरनियाव खावलायगोन रांखौ मोननो थाखाय? हाग्रामा सारनियाव, जायफ्रा बे भिडिअखौ नुदों गासिबो अनसुंथाइ होनो खावलायनाय थाबाय। दायो आं दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे दैफां तराबारि गामियावहाय। बे दैफां तराबारि गामियावहाय रिनन बसुमतारी आरो सुकुरस्रि बसुमतारीनि न'खराव आं दंफैयो। बिथांमोननि फिसाज्ला मिजिंसा बसुमतारी। मिजिंसा बसुमतारीया सासे जाखांफुनाय लाइमोन सेंग्रामोन। बिथाङा थांनाय एप्रिल दाननि 10 अक्ट'आवहाय उदालगुरि नोगोरावहाय बाइक जाब्रबथायावहाय गावनि सोलेर एबा गावनि सावस्रिखौ खहा खालामना लानो गोनां जादों। मिजिंसा बसुमतारीया बै सानखालि जा एक्सिडेन्ट जादोंमोन एबा जाब्रबथाय जादोंमोन, बे जाब्रबथाय जानायावहाय मेलेमा दुखु मोनदोंमोन। बे मेलेमा दुखु मोननायनि जाहोनाव बिथांखौ हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, गुवाहाटीनि गंसे प्राइभेट हस्पिटालावहाय। नाथाय बिनि सिगाङावनो, गुवाहाटीयाव सहैनायनि सिगाङावनो बांद्राय लोरबां जानायखाय सारियालियावनो बिथांखौ गंसे प्राइभेट हस्पिटालाव सोनाय जादोंमोन। बे बायहाथा सारियालिनि गंसे प्राइभेट हस्पिटालावनो बिथांखौ जोथोन लानाय जादोंमोन। बे प्राइभेट हस्पिटालाव बिथांखौ मेलेमखौ हाखावनानै एबा खर'खौ हाखावनानै दानना होदो। मिजिंसा बसुमतारीखौ खर'आ जखम जानायनि थाखाय बे खर'खौ हाखावनानै नायनायाव नुनो मोनबायदि बे खर'आव थानाय बे स्काला एबा बेगेंआ 6 थुख्रा गावस्रानानै मेलेमावहाय हाबनानै दङ। बेखौ स्केनिं खालामनानै CT स्केन खालामना नुनायनि उनाव बिथांमोना, डाक्टरा बुंबाय बेखौ गोख्रैनो अपारेसन खालामनांगोन आरो बे अपारेसन खालामोब्लासो बिथाङा थांनानै थागोन। राहा गोथे जानानै न'खराव से रांबो गैयै हाजिरा मावनानै जाग्रा बे न'खरा गुबुननि दाहार लानानै गावनि गथ', सासेल' गथ' मिजिंसा बसुमतारीखौ सानसेनि उनावनो रां दाहार लानानै, लोगोसे न'खराव थानाय जा माब्रै मोसौ दंमोन बेखौ फाननानै, लोगोसे बिथांमोनहा जा बिगाथामसो हा दङमोन गायनाय हा, बे गायनाय हाजों बिथांमोना थांनानै दङमोन। बे गायनाय हाखौबो बिथांमोना फानजोबनानै बे डक्टरनो थाखाय लाख लाख रां होनानै बिथांमोना बुंदों 5 लाख रां थांबाय बिथांमोना बे अपारेसन खालामनायावहाय। बिनि अनगायैबो आरो दाहार लानाय 3 लाख रां सुख'नो गोनां दंबावो। आरो बिनि अनगायैबो दायो डक्टरा बुंनाय बायदियै 3 लाख रांनिबो गोबां रांनि गोनांथि जानानै दङ। दायो मिजिंसा बसुमतारीखौ हस्पिटालनिफ्राय अपारेसन खालामनानै दिहुनना लाबोनाय जादोंब्लाबो दायो बिसाङावनो गोलैनानै दङ। आरो मिजिंसा बसुमतारीया दायो एसे, नोंथांमोना भिजुअलाव नुनो मोनदों, खर' हाखावनाया दासिमबो मोजाङै गायाखै, रानाखै। आरो बिथांनि मेलेमा दायो साननाय जि मेम'रि बियो एसे थिगैनो दङ। बिथाङा फरायबाय थानाय बेखौ कन्टिनिउ खालामनो गोसो दङ। थाबायनानै जोंनि सरासनस्रा सुबुं बायदि संसार जालांनो गोसो दङ। मानो होनना बुङोब्ला न'खरनि सासेल' गथ', बिमा बिफायाबो जोबोद दुखु सैनो गोनां जादों। जायखौ लानानै दिनै बे संसाराव थांना थानाया बिथांमोननि थाखाय जोबोद जारला जानानै फैदों। बिथांमोना जा एसे हा दङमोन, मोसौ दङमोन, बेफोर गासैखौबो फानजोबनानै, गासैखौबो लांदां खालामनानै दा बे गथ'खौ बिथांमोना नायदों। आरो दा नायसेयावबो आरोबाव गोबां दाहारनि गोनां जानानै दङ। बे दाहारनि गोनां जानायखौ बोरैहाय बुथुमनो हागोन, बेनि थाखाय बिथांमोना दासिम जोङो बिथांमोनखौ सोंनायाव बुंदों खाथियावनो थानाय जोंनि मन्त्रि चरन बर'निसिमहाय आर'जलाइ हैदों। आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जोंनि राजखान्थिगिरिनियाव बिथांमोना एसे आर'जलाइ हैदों आरो आर'ज गाबदों। नाथाय दासिमबो बिथांमोना मददखौ मोनाखै, जायनि थाखाय बिथांमोननि संसार जानाया सिगांथिं खोमसि जानानै फैदों। आरो बिथांमोना मानसि बायदि थांना थानो थाखाय लुबैदों। आरो बे मिजिंसा बसुमतारीखौ सासे गथ' लाइमोन बायदियै फोथांनानै
आलो गोजोनै संसार जालांनो लुबैदों बे फरायफुनाय सासे बे लाइमोनखौ फोथांनो थाखाय लुबैदों बेनिखायनो बे न'खरनि बिगोमा रिनन बसुमतारिया रायजो राजानियाव एबा मन्थ्रिनियाव सरकारनियावहाय खुथारै आर'ज खालामदों जाहाथे बिथाङा रायजोआ एबा बे सरकारा जोंनि बे BTC सरकारा बिथांखौ मदद होयो